Mwikwm Bty Bodoland Radab नियाना आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजाव फैला फैसा लांगोन गुसु दं अधिकार गैया नों आंखौ बुंनो हायो जेबो फैला फैसा लांगोन गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव फैला फैसा लांगोन गुसु दं खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय बड'लेण्ड रादाबनि मwikwm बसुमतारी आदाया बुंदों पुर्णिमा बरगयारिहा गावनिफ्राय 40 लाख थाखा जादोंमोन दुकान लुनायनि नामावहाय ओमफ्राय पुर्णिमा बरगयारिया रिप्लाइ होदों गाव जायाखैमोन होननानै आरो गावखौ जोबोद माने ब्लेकमेल खालामबाय थायोमोन मwikwm बसुमतारी आदायाहाय बिनि उनाव सोर सैथो नङा बेखौथ' जोङो बिजिरनो हाला नोंथांमोना फारि फारि खोनासंजोबलांबासो मिथिसिगोन सोर सैथो नङा आरो कल रेकर्डबो जोबोर भाइरेल जागासिनो फेसबुक पेजावहाय बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो बे कल रेकर्ड आरो बे पुर्णिमा बरगयारियाहा रिप्लाइ होनायखौ नोंथांमोननिसिम आङो खोनासंहोनो सानबाय बिदिब्ला नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय फैला फैसा लांगोन गुसु दं अधिकार गैया नों आंखौ बुंनो हायो जेबो फैला फैसा लांगोन गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव फैला फैसा लांगोन गुसु दं खैला खैला बिजिनि आखाइनिफ्राय थिला लादा दाखालि एग्ला लांदों आंनि आखाइनिफ्राय खैला ओमफ्राय हाबायनावनो खैला हाबायनाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाखा फै हायाव औ बै खैलाखौ नोंनि सना नोंनि गारि साइकेलाव थांनो हायाखै लांबाय थागोन माखौ बारा बुङो नों एयाव फै नोंनि सना रुपा गासै बेसेबां थांनो सिगां 22 थांनो सिगां मिथिबायना औ खैला बाव फैलाय खैला बाव बेनिफ्राय फन पेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फन पेआव नाय गासै खैला टटेल गासै दिनैसिम नोंनि साथे 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा Mwikwm Bty Bodoland Radab नियाना आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलाय हरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा 2 दङ 3 जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं
ओरैबायदि लाजिबाय